खुलुमबाय, नोंथांमोननिसिम मोनाबिलिनि हामलायनायखौ जासिहरग्रोनाय जाबाय। आंनि बोहैस्रि बर' रादाबाव नोंथांमोनखौ बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दिनै 2023 मायथाइनि 20 आगस्ट। नोंथांमोननि थाखाय गोदान भिडिअ लाबोबावबाय। अन्नानै भिडिअखौ नोंथांमोना जोबजासे नायलांदो। जनायाव गान्जाजों लोगोसे सानै सुबुंखौ हमनो हादों। मुरखंसेलेक रेल स्टेशन साखाथियाव दासिमबो सोलिगासिनो निसाजों गोग्लैसोनानै थाग्रा सुबुं अनजिमाया। थांनाय हराव धेमाजि जिल्ला जनाय मुरखंसेलेक रेल स्टेशन साखाथियाव जनाय पुलिसनि सुलुङाव राइजोफोरनि हेफाजाबजों सानै गान्जा मुवानि निसाजों गोग्लैसोनानै थाग्रा आरो फालांगि खालामग्रा हमनो हादों। मिथिना मोननाय बादिब्ला मुरखंसेलेक रेल स्टेशन साखाथियाव लक्षी नेपालि बस्ती नगरिया केम्पआव राइजोफ्रा गोबां बिबांनि गान्जा आरो सानै सुबुंखौ हमनानै पुलिसनो गथायो। मिथिना मोननाय बादिब्ला सानै सुबुङा गान्जानि फालांगि खालामबाय थानाय समावनो राइजोफ्रा हमनाय जायो। हमजानाय सानै सुबुंनि गामिया जादों पासिघाट, सानैबो दाबसे जायगानिनो थागिबि। हमजानाय सानै फालांगिफोरनि मुङा जाबाय दास आरो गुबुन सासेनि मुङा जाबाय गान्दिसाइ ठाकुरी। गोबां दुखु गोनां बाथ्रा, आइजोफोरा हारसिं हाला लामाबो थाबायनो हायि जालांबाय। लामा गेजेरफोरावबो आवथेना जिनाहारि खालामनो नागिरजानाय जाथाया सोराङाव फैदों। सासे आइजोखौ लामा गेजेराव जिनाहारि खालामनो नाजादोंमोन, नाथाय पुलिस फैनायनि थाखाय हायाखिसै। पुलिसजों होसोजादों आरो सासेया हमथाना लाखिजादों। गुवाहाटी नोगोरमानि सिङाव थानाय गणेशगुरी ओनसोलनि BK टावारनि साखाथियाव सासे सिख्लाखौ सानैसो सेंग्रानि हानजाया जिनाहारि खालामनो थाखाय जरजबस्ति खालामदोंमोन। मिथिना मोननाय बादिब्ला सासे सिख्लाया गावनि स्कुटिजों थांबाय थानायावनो सिख्लाखौ लाखिना बे जाथायखौ खालामनो नागिरदोंमोन। पुलिसनो खौरां हरनायलाय पुलिसआ जाथायसालिसिम मोनफैयो। पुलिस फैब्ला माखासेया खारखुमा जोब्बायमोन, नाथाय सासेया हमना लाखिजायो। हमजानाय दुथांनि मुङा जाबाय प्रभुज्यति दास। प्रमद बर'आ कंग्रेस दोलोखौ गिदों। बेखौ बुंदों कंग्रेसनि दैदेनगिरि गर्जन मुसाहारि बिथाङा। कक्राझारनि कालचारेल कमप्लेक्सनि मोखाङाव कंग्रेस दोलोनि मेल खुंनो गनायथि होयैनि थाखाय गिदिर अजद गर्जन मुसाहारि बिथांनि। मैया मोनसे खौरां मेल खुंनानै फैगौ 25 आगस्टआव दोलोनि मोनसे मेल खुंनो थाखाय गनायथि बिदोंमोन कक्राझारनि सानमारियाव थानाय कालचारेल कमप्लेक्सआव, नाथाय गनायथि होआसै होनना बुङो बिथाङा। बेनि उनावनो खौरां मेलाव प्रमद बर' बिथांखौ कंग्रेस दोलोखौ गिदों होनना आरो साननैसो सिगां AGP दोलोनो मेल खुंनो गनायथि होबाय, नाथाय दायो कंग्रेसनो होआसै होनना रागा जोंनाबो बुङो। बड'फा कालचारेल कमप्लेक्सआ BTRनि गाहाय दैदेनगिरिनि बिफानि सम्पति नङा होनो आरो बेयाव खुंनो होआब्ला गोनां जायोब्ला लामायावब्लाबो खुंगोन होननाबो बुंबावो। मिथिना मोननाय बादिब्ला फैगौ 25 आगस्टनि मेलाव रायजो कंग्रेसनि आफादगिरि भुपेन बरा लोगोसे MP गौरब गगैजों लोगोसे गोबां MP MLAफोरा बाहागो लाफैगोन होनना मिथिना मोन्दों। बजालि जिल्लानि सिङाव थानाय दुबिमालि पारायाव सासे जोनोम जागोदान गोरलै गथ', जाय गथ'आ 11 सानल' जादों, बै हिनजावसा गथ'खौ गथ'नि असे बिफाया गुबुननो 4 लाख राङाव फाननो मोनैनि थाखाय गावनि गथ'खौ बुथारनानै दैमा सेराव गारना दोनदोंमोन। उनाव पुलिसआ गासैबो जाथायखौ खौरां मोननानै जाथायसालियाव थांनानै गथ'नि गोथै सह'खौ बोखांहैयो आरो जाथायाव लोब्बा थानाय दायनिगिरि दुथां बिफाखौ पुलिसआ एरेस्ट खालामो। गथ'नि बिफानि मुङा जाबाय निरन्जन मालाकार। गथ'खौ 4 लाख राङाव फाननो नागिरनायखौ नखरनि मानसिया बादा होदोंमोन आरो बेयावनो फाननो मोनैनि थाखाय गथ'खौ खास्रि बिस्रि बुथारो दुथां बिफा निरन्जन मालाकारा। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायजोबलांनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर थाबाय आरो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक, शेयार, साबस्क्राइब खालामनानै हो, जाहाथे आं गोदान भिडिअ लाबोनो थुलुंगा मोनो। एसेनोसै, गोजोन्थों।